फाथै खानोसै दिनै एसे फैसा खामायनोसै गाइस गोबां खोनायो मानसिखौ ला मोजां खेबनांगौ केमेरामेन गोदान लानाय जादों गाइस एसे मोजां रोङाखै जागासिनो दा बेयाव खारफालायगोन आंखो मोजां बाहाव केमेराखौ एसे फोरोंदों गाइस मिथिला ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाबाय दायो आं फाथै हानग्रोनि ओमफ्राय आं मायाव बेसेबां खामायगोन दिनै सानसेयाव नोंथांमोननो शेयार खालामगोन गाइस मिथिगौ ना मथा मथि 4,000सोनि बिलाइ ओंखारगोन आरो दिनै ओमफ्राय गाबोन ओंखारबावगोन गाबोनबो खाबावगोन हमना ला 4,000नि बिलाइ दिनै ओंखारदों आरो ना एसे हदायनि बिदि ओंखारबाय थाबाय पैसा होगा दिनै एसे बुरजायानो इनकाम जागोन बायदि मोनदों आङो भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइसफोर बेनिफ्राय गोदानबाथ' साबसक्राइब खालामना होदो अननानै बर'जों बर' नङा होमबा ओमफ्राय गाखोनोसै आं गाइस गयखौबो जाबाय जानायालाय बेयाव गाखोगोन आं दायो गाखोनानै नोंथांमोना नायलां मादि होखोयो बेसेबां टाकानि आं दिनै खानो हागोन फाथैखौ आरो बेलेग इनकाम मोनसे दंबावो दिन सानसेयाव बेसेबां कामाय जागोन आंहा नायनोसै ग'प्र लानांगौ ना अके कामान जेबो दा जाथों होद मा मिनिबाय थायोब्रा केमेरामेनालाय एम्बु बानाय बायदि दा मोनसे मोनजेनबाय नै खानो मोनजेनबाय आंसि itu lihat kalau nanti kan mana kawan gitu be kawan gitu dah boleh hebat ya sudah lama nih kenal kawan kenal kawan lah apa kita jawab dong sih ya karena muncul melan drone नोंसोरबो डिस्टार्ब साला ओरैनो खायनायनि मा जादों फाथै खानो हायिनि सेस बुरला बिदि खालामजोब्बाय दायोलाय आयौ हामा नै बेखौ फानहैनांगौ दा नोंसोरनि मेथाइ माथो लाबोनांगौ आंलाय नोंसोरनि मेथाइ लाबोनांगौ फानहैनांगौ मा सना देरबि दे मा दे सना दै र' इखौ लेथार बेथार खालामनो रागोन नालाय बिमानि बिबो गथ'आबो जागासिनो जालालै नोंसोरजों सेस मा खखानि फिसा खान्दिनि फिसा नैथिं हेल' हाय गाइस होनबालाय मा हेल' सना हेल' नै आं फाथैखाबाय नामा नों दा मेथाइ लाबोसिगोन दे मा दै आं नोंनो मेथाइ लाबोगोन सना दे मा मेथाइ लाबोनांगौ मा हा सना नोंनो मा मेथाइ लाबोनांगौ मा मालपुवा ना मा लाबोनांगौ ना मिस्टि हा मिस्टि लाबोनांगौ ना मा लाबोनांगौ औ मिस्टिसो लागोन नोङो नोङो मिस्टि जायो ना नोङो मा सयथिनबो बेसेबां जाखो साननाय जायाखै गाइस दा साननोसै बेखौ जाबग्रोदों र' साननोसै बारानिथ' जायाखै जानायालाय हायासै खोब बारानि 300-400सोनि जादों खोमादां दामबो बारा गैया नालाय दायो 400 टाकासोनि जाबाय बायदि मोनदां बेनिफ्राय सापाता 2 कुइन्टेलसो ओंखारगोन बायदि मोनदां 2 कुइन्टेलसो ओंखारबा मा जागोन 2 कुइन्टेलाव दायोथ' दामा 30 टाकाहाय फेक्ट'रियाव 30 टाका माने 31 टाका बेनिफ्राय 31 टाकानि बिथिं गारिफोरा माफोरा दाननानै 28 टाकासो बेसेबां मोनगोन दिनै सानसेयाव बेसेबांखिनिखौ मोनगोन गाइसफोर र' नोङो बिरनानै थां नोंनि थाखायनो बिराद खस्थ' खामानि मावनो गोनां जागासिनो आङो हदायनो फ्लिपकार्टआव माबा अनलाइन खालामनाय फ्लिपकार्टआव हदायनो अर्डार खालामनाय सैथिनोबो क'क्राझाराव दख'ना बिहरोनो 8,000निखौ लाथारथोंसै एबार माबा एबार गासै सापात गिलिंदो लाथारथोंसै
क'क्राझाराव बबावबा ओइ जोंहा एनिथिं जे ब्रादार होबाय थायोना दख'ना शपनि बेयाव बिहरोनो अनलाइन खालामना बिहरथोंसै ओइ र' बेखौ नांला मामा बेखौ न'आव जानो थिनदों दाना जानांगौ जाखान्दों गय फाथैना एलबिना जोंहा बिराद गय फाथै जायो गाय ओरैबायदि ना मा बुंनो बिफान जानायखौ नुयो नालाय मा बुंनो गोदाव गोदावनि बिराद जाग्रा जाला अ सरि सानाखै र' बेसेबां जाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 मुथा माबा 18 2 गुन बेसेबां जायो ओइ इन्टु खालामलाय 18 into 2 बेसेबां जायो हिसाब खालाम हा मा मिथिगौ you are the student you are a student you should know नोमफायानो इंलिश टकिं होलायलांसिगोन याल्ला नोमा केमेरा सेसलै सैथिनोबो मा गोदाव सोराव खालामबाय थायो नोंलाय हा नुदों एबार बोराबसिगोन दे बियो ओरैबायदिखा सैथिनो बोराबाखै मा सना आं नोंखौ अनखायोना अनखायोथ' आंनि लोगि सेस जाला एबार हले जाला सोरनि लाखोब्रा नोंलाय हा सोरनि लाखो नोङो बेटा सैथिनोबो आइफनखौनो थांहोबायमोन दानथाय अफार गैयामबा बेखौ जाबनोसै 18 मोन ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 ओरै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17ल'सो मोनबाय माथो रायसा खालामनांगोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 into 2 खालाम 17 into 2 quickly hey ha 94 जायाखै 17 into 2 24 जायो नामा जाम्बा नै बिदि जाबो गाइस फाथैखो नायलां फाथै जाबनायावबो एक्सपार्ट जाबाय नालाय आंबो हाला आंदो रावबो बिदि जाबो आरोना नै बरिया जाब्बाय एबार नै बिदि जाबो हागौमोन आं हानायाथ' दिनै बहुद हागौमोन आं हाननो माने दिनै 200 टारगेट खालामदोंमोन आरोना हाननो 200 बा जेनेबा आं गैयाबाबो 1600 मोनगौमोन नामाथाय 200 हाननो हानाय मोनबा दा बोथोरानो बिदि खालामबायबा नै दाबो अखा फैलायबाय नुदोंना ज्रेद हाबाय थागोन सैथिनोबो एकदम फाग्लासो हाबाथाय हाबाय दुंबाथाय दुंबाय ओरैबायदि बिगुर सिगुर बेताबलांलायनाय दुंखायो सैथिनोबो जोंफोरबायदि हाजिरा मावना जाग्राया माबायदि मावगोन जालाय बै एसियाव थानाय मानसिफोरखौसो गोसोखांहरसै आंहा शाला ओमफ्राय थारमाने दा अखा बांखा एसे हाननो हाबावगौमोन खिन्थु दै अखा जाब्रा हानायावथ' हायासै नालाय दायो सापातबो खादो नालाय दा सापातखौबो लांनांगोन नालाय गाइस सापातखौबो ससे हाइभिं खालामनानै गारियाव थिखोना हरनांगोन बेनिखाय माने हाननाय जायासै आरोना हाननो हायासै दा बेसेबांखिनिखौल' हानबाय दा बेदर जानायनि जाबाय आरोखि बियो बेनिफ्राय बेथ' बेदर जानायनि जाबाय बेयाव मोनगोनदां मोननायालाय एसे बेदर अमा बेदर सेरसेनिखौथ' मोनखागोन मोननायालाय बेनिफ्राय नै बिथिं सापाताबो खागासिनो आरोना जोबाखै बेयाव इसेबां हायबाय रोगाबाय आरो हाइभिं खालामनो दंबावो एकदम हाइभिं खालामना खोनाथोंसै नोंथांमोना सिगांनि आंनि ब्लगफोराव नुखाबाय नालाय नुखाबाय ओमफ्राय आङो दा अखा बोथोर ब्लगबो खामायथावा नायनोसै दा सुनायाव बेसेबां जायो आंनि साननायाव आंनि अनुमानाव 2 कुइन्टेल ओंखारगोन बायदि मोनदों आरो दिनै 2 कुइन्टेल बा बिथिं माबा हैबा 30 थाखा हैबाथ' 6000थ' मोनहैया जेनेबा बिथिं हाजिरानि 1000सो दानदो बेनिफ्राय बिथिं आरो गारि भारा मा भारानि दानदो मथा मथि 4500सोनि बिलाइ ओंखारगोन आरो दिनै ओमफ्राय गाबोन ओंखारबावगोन गाबोन बोखाबावो हमना ला 4000नि बिलाइ दिनै ओंखारदों आरोना इसोर हदायनि बिदि ओंखारबाय थाबाय खिन्थु हप्तायाव मालाबा साननै मालाबा सानसेल' खानाय जायो ना
हप्तायाव मालाबा बिलाइ बुरजाबा साननै सानथामहालागै थाङो बे हप्तायाव सानथाम थांगोन आरो मालाबा बिलाइ गैथाराबा साननै बिस्थिबार आरो शुक्रबार हानाय जायो आरोना गासिबो सापर्ट खालामलांबाथाय गासिबो नोंथांमोना दे लोगोफोर दे ओरैबायदि अखा फैबायना गासिबो ओरैबायदि अखा फैबाय दाबो फैगासिनो आरोखि अखाया आसरितसो दाबो फैगासिनो अखाया नुदों भइसखौ खोनायाबो जानो हागौ गाइसफोर बिनिफ्राय आं दायो बयलार संनो नागिरदों गाइसफोर बे फाथो फाननायनि फैसाजों बयलार 60 थाखानि लाबोबाय गाइसफोर उपाय गैया फाथोखौ फाननानै 250 थाखा मोनदोंमोन दा 250 थाखानिनो बयलार 60 थाखा लाबोबाय गाइसफोर बयलार बिनिफ्राय बेखौ माबाजों आलुजों पटलजों दांनोसै गाइसफोर संनाया नोंसोर लुगैगोन नामा खोनाला गाइसफोर अखा फैबाय ना मोनगोन दिनै ना हमहैनांगोन गाइस मात्र 60 थाखानि हिन्जावखौ 100 थाखानिनो थगायलां माला आसरितसो हिन्जावा 50 थाखानिल' होनना बुंबाला मात्र होनलायबावोसो मा बुंनो हावा दुंगासिनो हावा दुंसिगोन दायो हावा दुंबाथाय पियासजों बानलुजों ज्रेम दांनोसै आरोखि थारमाने जोंहा मस्ला मस्लि बारा जाया दे गाइसफोर माने फिसाला फिसाजोफोरनि थाखाय बानलुखौबो बारा जाया बेनिफ्राय दिनैसो माने थाइथाम होदों आरोना बानलु थाइथाम होबाय ओमफ्राय पियासखौ हानानै लाबाय ओमफ्राय मस्ला मस्लिथ' बारा जाखाया जोंहा मात्र बेयाव जिरा देनाय दं आरोना गाइसफोर बे जिरा देनायखौल' होगोन आरोना ओमफ्राय बेलेग मस्ला जेबो होआ मिट मस्ला टिट मस्ला जेबो होआ माने गथ'फोरनि थाखायनो जेबो होआ आरोना मस्ला मस्लि होनाय जाया आरो बारा मस्ला मस्लि जानायाबो गोथाव नङा गाइसफोर मोजां नङा सरि माने उदैनि थाखाय प्रब्लेम जायो बे पियासखौ फानलुखौ होनोसै गासिबो ज्रेव सयथिनोबो नोंथांमोनाथ' खोनानाय नंला पियास बानलुनि आवाजखौ ट्रेव होनलायखादों सयथिनोबो दाउ बयलार गाबनाय बायदि सिथोबानो बेदेरदों बेनिफ्राय बेखौ एवनानै जाखांनानै बेनिफ्राय माबा ना हमनो थांसै गाइसफोर अखा फैदोंना बिराद ना खुसिया मोनो आरोखि नोंथांमोना बे भिडिअनि सिगाङाव आं भिडिअ होनाय मोना खुसिया गोद्रा मोननाय खुसिया मागुर खुसिया बिराद मोनो जोंनिथिं बिराद मोनो माने सम मोनो मोननाया जेनेबा बिरादबो नंद्राया जागासे मोनबोयो आरोना गाइसफोर खुसिया ना लाबोगोन दिनै ओमफ्राय गाबोन फन देखायगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय दा बानलुजों पियासजोंबो जाबाय बानलुजों पियासजों एवनाया फुरा मोजां जाबाय खामबाय पियास बानलुखौ मोजां खामहोबाय आङो दायो बेदरखौ ट्रेयाव होनोसैलाय गाइसफोर ट्रेयाव लागाव बयलार बिखा आमायथु बेनिफ्राय मोदोम एसे लाना फैबाय आरोना बेखौ मोजाङै एवनानै आरामनो गय खाननैसो जानानै ना हमनो थांसै गाइस ना उपाय गैया जानांगौ बयलारखौथ' एसेबां जाया जानाया बयलारखौ जाबाबो नैबे आमायखौ बिनिफ्राय बिखाखौ जायो बेनिफ्राय आं बाखि मोदोमखौबाथाय बयलारखौ बायो आरोना जानो हिन्जाव गथ'फोरा बयलारखौल'सो मोजां मोनो माबा बयलार लाबोआबाबो फ्राय जाबायमोन ना जानायालाय मास मोनसेसो बयलार जायैया बिहरबाय थानायखाय दिनै लाबोनाय जाबाय आरोखि ओमफ्राय दा बेयाव आङो माबा होनोसै हालदै लाबाय बेनिफ्राय संख्रि लाबाय र' संख्रिखौ खेवबाय सिगां हालदैखौ होग्रोनोसै नामा गाइस हालदैखौ होनोसै हालदैखौ होबाय माहाय कारा होखानांगौलै माला हालदैखौ फाग्ला हालदै बारा नाङाबाथाय माबा सुयोबा गोबोनायथाम बालथांसो मोनलायलाङो आंना बेनिखायनो होखानांगौ हालदैखौ लागायबाय ओमफ्राय मस्ला देनायखौ दा एसे उनाव होनसै आरोना गाइसफोर बेनिफ्राय संख्रिखौबो दा एसे उनाव होनसै संख्रिखौ थाब होआ आङो बेदरफोर एवबोला बेदराव दै एसे थायो नालाय बे दै एसेया एसे खारग्रोथोंसै आरोखि बेनि उनाव माबाखौ होनोसै संख्रि बिनिफ्राय नैबे पटल आलुखौ होनसै आरोना बेनिफ्राय गाइसफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोबां सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच गाइसफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ बे सापर्ट खालामनो थाखाय बेनिफ्राय माबा चेनेलखौ आं ग्रथ खालामनो सेस्था खालामबाय थादों हाग'वाखै गाइसफोर जागोन लासैनो जागोन सब जालांजोबगोन गाइस सिन्था खालामनाङा जायफोरा सापर्ट खालामदों नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच गाइसफोर आंनि ब्लगखौ नायबाय थानायनि थाखाय